So hello everyone, welcome back to Sia vlog. Dinihai जों मा खालामगोन बेखौ देखायगोन आरो जों फुंनिफ्रायनो दिनै मा खालामगोन फुं माने एसे सान्दुं दुंनायखौ नेदों आरो माने माइ फोराननो नागिरदों नालाय माइ दंजोबो नै माइ फोराननो नागिरदों जोङो बेखौनो देखायनो नागिरदों ओंखामबो जाखांबाय फुङाव एसे ओमफ्राय दा नै माइ फोरानसै आरो सान्दुं ओंखारनायखौ नेदोंमोन नालाय स' नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम दिनै जों मा खालामगोन गय जालाय लायबावदों नै आंहा दिनै थाङाखै आरो नै बेहाबो माइ फोराननो थाङासै माइ फोराननो माने दिनै माखासे थिखोगोनदां राननायखौ दाख्लै माखासे थिखोखांबाय एसेल' थिखोनो मोन्दों आरो माइयानो दाबो ट्रिपाल गैयिनि थाखायनो फोराननो मोनाखै मोजाङै रोजायैनो दङ सिङाव गाजासो ओंखारजोबसै आरो ओमफ्राय बेखौनो फोरानबावसै दिनैबो स' माइ फोराननो नागिरबाय आरोना जोङो नै बेयावबो दं दाबफा जोबो आरोना सान्दुं गोसाथार नायनो हागोन गाइसमोन प्लास्टिकआबो जिजोब्बाय जोंना बायनोनो हाला ओरैबो जिजोब्बाय ओरैबो जिजोब्बाय बेखौनो बानायबायगासिनो नै जोंना दिनै बिफाखौ मोसाहोनांगौ गान दामनानै बोरो मानसियालाय मोसाखावहोनांगौ बेखौ बोलो फोरानाय डेन्सखौ मोसागोन मोसायानो फुरा बे बोलो फोरानायाब्रा बक्सिं डेन्सआ गान दामना होनसै आङो निउ इयारावसो माइ फोरानसै गाइस रयना नागिरलायो होख्लायबाय जोंना बिथाङा आयौ बेखौ लानायनि लस जायासैलै मावथिखौ मोनदों र' मावनोसै हाबाब एसे मावगोर बिउटि पार्लार थांबा महर मोखां गाज्रि जायो खामानि मावबा मोखाङाव ग्ल' फैयो मिथिबाय ग्ल' सुन्दरिसिन जायो मिथिबाय बिउटि पार्लारावनो थांफेरखायाखै बियो जिबनाव खेबसेबो गाहैफेरखायाखै दां बिउटि पार्लाराव गैया स' नायहरनो हागोन हनै हासोनो हाजोबसै माथो डायलग होलालै स' आं मावफाग्रोसै आरोना हनै डायलग होदों होनलागासिनो थाब बानायनानै होफानोसै आरो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जोंनि ब्लगखौ थ' जोंना मबाइल स्टेन्डबो गैया आरोना नैबे सेन्देल ओमफ्राय इथा बोराय सेन्देल बोरायाव दोननानै एसे देखायनोसै नोंथांमोननो सिनेमेटिक सर्ट ना मा होनो बिदिखौ ओहो टाइम स्लेबाव देखायनोसै आरोना नोंथांमोननो स' मेंनानै जिरायलायबावबायसो नै मोनसे जाबाय नै आरो दंबावो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै दंबावो आंबो दख'नाखौ मोनसेखौनो गानबाय थायोसो नंलायलायसिगोनदां गासिबो भिडिअआवनो मोनसेयानो आंना आं बांद्राय गोदान गानबाय थानो बायो आरो ओंखायनो मोनसेखौनो गानबाय थायो आं सुलाय मालाय गानबाय थायो आरो दस्राखौबो गानो ओमफ्राय बेखौ गाननायाव लानाय जालायबाय भिडिअखौ ओंखायनो मोनसेखौनो गाननाय बायदि नुसिगोन आरो गाव जेखौ फसायो बेखौ साबसिन गानबाय थायो आरोना बियो बेखौबोथ' नोंनि फेभरेट कालार नङा माबाजों केमेरानि खामालजों जोंखौ माबायदि गुफुर नुदों एकदम गोसोमबो नंखाया दे स' नैबेखौ बानायखांलायबाय आरोना एबार नैखौ फोरानसैलाय फिसासो थमेन मैदेर खिजों समान tak मा जेरावबो माबा हाखु दाखु जेरावबो हाखु दाखु बबे र' दे हारसिं हाया आरो नों बेखौ हायोब्रा नों दं नालाय दा ओंखायनो नोंखौ बांसिन थिनदों बेखौ बानायखांबाय आंहा एबार बानायदो नोंहा बेखौ इसोर बेना एसेल'थार माथो आयदा आलु खोनथिलाय एबार खदाल बाननो लांनाय गोबाव जायो
दिनैनि दिनाव मावजिया आंनि फिसाय आं मावजिनि बिसि बे आंनि हौवा आरोना दिनैनि समाव आंना फिसाया आलु खोनो थांगासिनो आयौ माबा देनोबो नागिरो बिसिखौनो हाबाब बिदि जायो स' जोङो आलु खोहैनोसै आरोना एसे आलु खोग्रा मावथियाबो नै जोंना आलु खोनो थांगासिनो आरो आयौ रांखिनि दाउ बिमा नुखादों ओइ आदा थिफुदला जिया बालना होननाय बायदि बेरे बिमाखौ नोंलाय आखाइ दाहोखा नङाबा हले आदा खदालजों देहर जागोन हा होनलायलायो नामा नोङो रिमिक्सआ आयौ एथ' बुरजा खोनांगौ नालाय लाइनखौनो नायनानै गिलायलायबाय आङो आयौ आयौ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 लाइन खोबावनांगौ आलुआबो आजां गाजां गोलाव बैनिफ्राय नैबिसिम क'क्राझार स्टेशनजों समान गोलावखा अ माय गड नुनानैनो गोलोमस्रावलायखाबाय नामा जा हायोब्रा जा एसे एरोना बेनोथ' जोंनि बेनिफिट थैयोलै औ बिदि लाइन मोनसेखौ एकदम खोलांदे ओमफ्राय बेनिफ्राय बै लाइन फारसेनिफ्राय ओरै खोबोफिनदो 12:30 एसे बारबादे ओंखाम जाहैदो ओमफ्राय दे स' जोंना खामलायानो दिनै हिनजावसो मालकिनसो बहानि खामला नोंलाय होनदों खोदोमथला खाथियाव आंना जाबा माबा दंखायो बिल्डिं जालायलायो नामा आं नुवाखै नोङो डनबस्क'नि चार्चआ जोंनिसोमोन जालायलायो फाग्ला बाबा मन्दिरखौ सोरनि सानदों नोंलाय आंनि फिसायनिसो जालायो नामा क'क्राझारनि बे अट' स्टेन्डखौ सोरनि सानदों नोंलाय जालायनांगौ दुगजिनो एकदम सोरनोबा नांलायबाथाय बिदि होनखानांगौ आयौ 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 होनलायनाय जों देलायनाय मानायाव गारा फैसाखौ होनलायलायखानांगौ जों 450 500 550 600नि दख'नासो गानबा जोंबो हायो 30,000निखौ जों लाब लाब सासेयाव गाराथ' फैसाखौ 30,000 गैजागौमोन डायलगा बिराद गिदिर गिदिर नामा एक्चुअली नोंगौ 500फोरनिल' गानो 400 450 500निल' गानो दख'नाफोरखौ फिसायानो गरिबबा होनदो फिसायानो गरिबबा होनदो नोंनि फिसाया गरिब नङाथ' बे जानाय हा नुवाखै नों लामा खाथि खाथियावनो जोंना बेसेबां हा दं दानो फानबानो 1 crore जाम्बि नोंखौ दानो बिल्डिं थिनथालायावबो थाहोनो हायो आङो थारजोंबो बेरायनो हायो आं हाजोआव सोरनो नोंलाय जाम्बि हे नंखाय नंदों 3 बोसोरल' ने नोङो साखा खब्रैजों बेरायनोसै एबार मालायनि हादोर जाला ओइ बिमा इउटुबाव ओरै बुंलाय दे आंजों मैया दाउआ देजानानै खांग्रांनानै थैबाय होनलाय दे इउटुबाव नुजानो गिनां खारलांबावबाय मैया दाउखौलायनो गाव माबादोंमोननो होनाया देहरदोंमोन नामा ओमफ्राय देनाया थैबाय आरोना बे दहाय आंखौ लेंहरना देखायदोंमोन दा बेखौ आं खिथानो थिनदोंमोन आरोना गावनि खुगाजों गियो इउटुबाव केमेराखौ मानो गियो मानसिफ्रालाय केमेराखौ गिनानै खारथारबाय फ्र होनलायना खिफिल' गलांदोंमोन आंसो बिदिरखौ मोनसबायथिबो ओइ बिमा इउटुबाव ओरै बुंलाय दे आंजों मैया दाउआ देजानानै खांग्रांनानै थैबाय होनलाय दे इउटुबाव नुजानो गिनां खारलांबावबाय मैया दाउखौलायनो गाव माबादोंमोननो होनाया देहरदोंमोन नामा ओमफ्राय देनाया थैबाय आरोना बे दहाय आंखौ लेंहरना देखायदोंमोन दा बेखौ आं खिथानो थिनदोंमोन आरोना गावनि खुगाजों गियो इउटुबाव केमेराखौ मानो गियो मानसिफ्रालाय केमेराखौ गिनानै खारथारबाय जोंना आमोखिया होथारदों मावनाया लाइन ससेल'बा दसेनो जोबनाय मोनो लाइना गोलावथारना लाइना गोलाव मासि गोलाव आलुखौ बिराद जायो नालाय आलुआनो मेइन आलुआनो किं अफ कारि
दालि आरो आलुआ किं अफ कारि नानि सिखारबाय लायनो थांदों बिफाया aduh mama gustiयानो बुनानैसो दङ नै गोलैनानै बेस्रा मामि बुनाय हलाय नै मामि नंगौना नङा बे आलदा सोदां आलदा हिनजावसोदां ना मामियानो फिसालाय मामिसो न लादो आलु बिफाङाव दागारनि मा आलु दं बे सिङाव आलु भाजा जानांगौना आलु भाजा औ आम नांगौ नोंनि मिन्दि फुननायखौ देखायलाय मा बोलो मिन्दि फुननाया नोंना फुन होननाया बोलो बहाय थांखो आखाइया बोलो फुन होननाया बै मासेखौ देखायनाय औ आयो मेंबाय जों मेङो नामा जों पुलिस जाग्रा उन्दैयाव दाबो पावार दङ जोंनाव मा होनदों बे बाबाया नै जोंना हाथर दिख्रुबगासिनो आरोना गोराद्राय जायो नालाय नङाबा आलुखौ खोबा दा बेखौ बाबा दिख्रुबथोंसै आं खोहरसैलाय आरो माखासे वाव मालाय जालायलायबावबाय माइ थिखोखांना मानानै दासो जादोंनो दुगैबावनो आंबाय नोंनि दुगैखौ सिनायो केमेरायाव जाम्बि एबार दुगैदोब्रा ओंखाम जाखांनानै दसे थानानै माइ थिखोबावखानांगौ नालाय दा दुगैथ'सै आंहा हले दुगैखांबाय सासे मादै दङ ओरै जालायनाय जि मोजां लगायसै दे नोंबो सोलोंसै नोंबो बिदि जानाय सोलोंसै जि गोथाव जायो बेनिखौ नायबाथाय खदै गलायलायखायो आरो जानो लुबैलायो बेनिखौ नायबाथाय स' जाखां लोंखां हिनजावफोरनि खामानिया बिराद गाज्रिथ' नोंमारगौ जाखांबाबो सान्थि गैया गोथाव जादोंमोन जानो हागौ उदै बुंजासे नाथाय हनै मावजि अन्थाव बाथावनो आयै दे सुदो अन्थाव बाथावनो नै जोङो माइ गखांनानै मानानै दुगैस्रां लोबस्रां बेरायनो फैबाय आरो नै चिलड्रेन पार्कआव दसे बेरायनो फैबाय आरो खाथियावनोखा नालाय न' खाथियावनोखा गामिनि ससे फैबानो मोनो हनै बिस्रा दे गेलेदो दे फैदा सिया फैदा आयौ बगौ हनै सिया दे हलायबोदो मामि दे बै मासे गोलावजों हलायलांदो नै मामि नैजों हाबलांलाय नै नैबे पाइपजों बेजों हाबलांदो बेजों हाबलां नायनां र' बैथिं थाहैदो नों मावजि औ बैलाय बेजों गाखो मामि औ आलाम नै गाहायाव थाद' मावजि दे सिया हलायनोसैलाय नै वाव बोरो आयु थिया गोलावथार बियो मामि बिमाया हनै सामथाय बख'ना होदों सियानिखौ बिदिनो बिसि गोबावसैमोन सिया फैनो लुगैनाया बाव गोबावथारसैमोन ना ट्रेन गाखोनोसै होननानै ड्रेस गानोबाथाय फुङाव गस्ला गुदुंखौनो गानलायलायबावा ट्रेन गाखोनोसै होननानै बुंबासो गानलायलायबावो ओमफ्राय बिदिनो थगायै गानो जाबाय थायो जोंजों दिनै फैनो मोनमारथारबाय आरो ना दिनै एसे फ्रि टाइम जानायखाय लाबोबाय गाखोनो नेगासिनो ओमफ्राय सासेल'बा खारा ट्रेना जों चेन्नाइआव थांनो नागिरदोंमोन सिया ट्रेन गाखोनो नेगासिनो दङ नै गाखोनो मोनासै मामि ट्रेन गाखोनोसै सना सालायजानो लुगैथारबाय सिबाय ड्राइभारानो गैया सना ट्रेननि पाइलटआनो गैया मामियाबो गाखोबाय हनै नोंसोर अबाव थांनो नागिरदोंलै आच्छा बाय मायाव थांनो नागिरखो चेन्नाइ थांदो दे थाब फै चेन्नाइनिफ्राय आं गोसोखांगोन नोंसोरखौ
Abuko hello honaंगौ थ' सना एले गाखोग्रा फैदेरबावबाय beautiful color ना मामि bye bye Chia bye bye Chia bye bye Chia bye bye थांदो दे थाब फै फैद' सफैफिनबाय सिया सफैफिनबाय फैद' थांसै जों टाउनाव फैनानै गद्रेज लांफैलायबावबायसो आरोना नायनो हागोन बैखौ नायदोंमोन ब्लु कालारा एसे हालखामोन नालाय ओंखायनो लायासै ओमफ्राय नैबे ग्रिन कालारखौनो लाबाय आरोना जोङो दा न'आव देखायनोसै आरोना जोङो फाइनालि गोदानखौ मोनबोमारबाय आरोना नै नायनो हागोन थारमाने मानो बेखौ लादों होनबा जोमा बांनायनिफ्राय बांबायना ओमफ्राय दोननो जायगा गैला स्पेस गैला ओंखायनो बायबोबाय मोनसे निउ फ्रिजबो निउ ना मामि फ्रिजबो निउ स' नायनो हागोन कालारखौ आं बरिया मोनदों आरोना बेखौनो बेबायदि कालारा गैखायामोन नालाय जोंनाव नैबेजों बेजों एसे एखे नुनो नागिरो गोदाना जोंना माबायदि मोनदों कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय जोंनो स्पेस नांगौनि थाखाय जोङो बेखौ लाबोदों आरो बुरजा स्पेस गोनांखौ लाबोदों स' प्राइसआ बेना 7,800 आरो 7,800 नि मोनबोबाय आरोना थारमाने लाबोनाय चार्जजों माबा थांबाय 8,300 अ थारमाने माबा गारिनि चार्जआ 500 लायो आरोना जोंनिसिम ओमफ्राय माबाया बे माबाखौ 7,000 माबानि मोनबाय आरोना 800 नि माबा बिबाय थादोंमोन 9,000 बारनाय बिबाय थादोंमोन साला आंजों खमाय जाथारदों आरोना बेफोरबायदिखौ माबानि जासिदोंमोन 6,000 नि जासिदोंमोन औ 6,000 9,000 होनदोंमोन आरो खमाय बेसेयाव मोनबोबाय एकदम खमायथारनानै 7,800 आव मोनबोबाय टटेल 8,300 आनो थांबाय आरो स' माबायदि मोनखो जोंनि भिडिअखौ दिनैनि भिडिअखौ होमबा भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना हाजासे सापर्ट हो जोंखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो बाय बाय गाइस